दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय 14 बोसोर सिगांनिफ्राय जोङो बे आन्डार 13 फुटबल टुर्नामेन्टखौ खुंबोदों अर्थात 2009 मायथाइनिफ्राय देग्लाय 13 बोसोर बैसोसिमनि जोलुर गेलेनाय बेयो सरासनस्रायै जों जेरै आवगायबो खुंबोदों जे जिल्लानिनो दखरा आफादफोरखौ मोननै बाहागोआव जोङो राननानै माने सुबिदानि थाखाय दखरा आफादफ्रा सुबिदा जानायनि थाखाय मोननै बाहागोआव जों लाबोबाय थानाय जादों थिग बे लेखायैनो देग्लायबो मोननै जनाव मोनसे खाग्राबारियावहाय सोनाब बाहागोनि आरो मोनसे नैबे उत्तर नलबारि आम्बागाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव बेयावहाय जोङो मोनसे जन गासै मोन 22 दखरा आफादनि बाहागो लानाय सोनाब जनथिं 11टा दखरा आफाद आरो नैबे सानजायाव नैबे आम्बागावनि दिनै फाइनाल जाबाय थानाय बे फिल्डआव 11टा दखरा आफादफ्रा बाहागो लादोंमोन खुब माने जोंनि दखरा आफादनि गुरुत्व सहकारे बाहागो लानायजों बे जोलुर गेलेनाया जानानै थाङो मोनफ्रोमबो दखरा आफादा गावबा गावनि टीमखौ गोग्गोमै बानायदों बे जोलुर गेलेनाया 12 अक्ट'निफ्राय जागायदों बेनि सिगांनिफ्रायनो गरम बन्दआ जागायनायनिफ्रायनो कचिं जोंनि दखरा आफादफ्रा जोंनि गेलेगिरिफोरनो होदों आरो बेनि गेजेरजों खुब मोजां मोनसे टीम मोनफ्रोमबो दखरा आफादफ्रा दिहुननानै बे जोलुर गेलेनायखौ गेलेहोनायखौ जों नुनो मोनदों आरो बे जोंनि थाखाय फैबाय थानाय समनि थाखाय जोंनि गेलेगिरि उन्दै फंबाय बिनानाव बिथांमोननि थाखाय खुब मोजां मोनसे प्लेटफर्म जों होनो हादों होननानै जों सानो आरो दखरा आफादफोरनि जि मोनसे गुरुत्व सहकारे बे खेलखौ गोसो होनानै बाहागो लानाया जोंनि लाइमोनफोरनि थाखाय जोंनि इयुन जोलैफोरनि थाखाय मोनसे बिराद प्रशंसनीय आरो मोनसे मोजां स्कप फैदों होननानै जों बुंनांगोन दा दिनै उदालगुरि जिल्लाया हौवासाफोरनि जों बादाय होदों आरो लोगोसेनो देग्लाय बोसोराव जों हिनजावसाफोरनिबो 3 टीम मोनदोंमोन मोनथामनि मादाव उदालगुरि दखरा खाग्राबारि दखरा आरो डिमाकुसि दखरा दा बिथांमोनखौनिबो बाहागो लानाय जों देग्लाय जों नुनो मोनबाय आरो फैबाय थानाय समाव जोङो माने मिजिंथिदों हिनजावसाफोरनिबो बाहागो लानाया बांगोन आरो गुबुन दखरा आफादफ्राबो बाहागो लाहोगोनखौ जों मिजिंथिदों दा दिनै जोबथा बे बादायलायनाया आम्बागाव दखरानि सिङाव थानाय बे उत्तर नलबारिनि गेलेग्रा फोथाराव जोंहा दा सोलिबाय थादों बेयावहाय जोबथा बादायारि हिसाबै फाइनालिस्ट हिसाबै अरां दखरा आरो खाग्राबारि दखराया बे फाइनालाव मोनफैनो हादों बिथांमोन मोननैबो टीमा खुब गोख्रोङै बाहागो लादों आरो थांनाय जिखिनि 12 अक्ट'निफ्राय गेलेबोबाय खुब गोख्रोङै बाहागो लाबोदों आरो बे लेखायै माने मोनसे मोजां मोनसे गेलेनाय जों दिनै नुनो मोनदों दा आसा खालामदों जिखिनि जोंनि रायजो राजाफ्रा थांनाय 12 अक्ट' खालि जों जागायजेननाय सानखालि जों जिबायदि खावलायदोंमोन जों मोनसे आसा थिदोंमोन साफ्रोमबो गार्जेनफोरनि ओनसोलनि मेलेमजिबि जोंनि बर' माहारिनि मेलेमजिबिफोर गेदेमा सुबुं ओनसोलनि रायजो राजाफोरनि जिखिनि अनसायनाय जों नागिरनानै बे गेलेनायखौ जागायजेनदोंमोन थिग बेबायदि अनसायनाय लोगो लाज्लायनाय हेफाजाब होनायखौ जों खोब मोजाङै गोगोमै ग्रोम बाहागो लानानै जोंखौ हेफाजाब खालामनायखौ मोनदों आरो बेयो जोंनि थाखाय मोनसे इन्सपिरेसन आरो साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ आं साबायखर बावगोन दिनैनि नैबे बुब्लियाव आरो लोगोसे मिजिंथियो फैबाय थानाय समावबो दुलाराय बर' फरायसा आफादखौ बेबायदिनो हेफाजाब होलांबाय थागोन आरो नोंथांमोननि बाहागो लानाय हेफाजाब होनाया जोंखौ हदाय थुलुंगाखांनाय लाबोबाय थागोन जोलुर गेलेनायाव बा गेलेनाय दिखाव दा दिनै जों नुगोन थांनाय जोङो 2009 मायथाइनिफ्राय जोंनि फुटबल गेलेनायफोरखौ एसे अबजारभेसनाव जों दोनबोबाय थादों बै समाव जों नुबाय खोब माने निम्न माने माबानि गाहाय थाखोनि बायदि जोंनि गेलेनाया जायोमोन खोब माने पास होनाय मानाय बेफोर गैया बला जेथिं थांगोन टीमनि गासिबो 11 जन माने बेसेबां 20 जन प्लेयारा किपारखौ दोनथ'नानै 20 जन प्लेयारा बला जेथिं खारगोन बिथिंनो ज' खारलांनाय बेबायदिखौ जों जागायजेननायाव मोनदोंमोन आरो नाथाय दिनै नोंथांमोनाबो अबजार्भ खालामोबा नुगोन दिनै गिदिरफ्रा जिबायदि गेलेयो खोब बेबायदि माने पास होनाय सर्ट पास होनाय गल सोनाय बेफोर माने बल थिखांना हरनाय गल सोनो थाखाय बेफोर गासैबो माने आन्डार 13नि बायदि नुवा बेयो माने खोब माने स्किलफुल आरो माने गेदेरफोरा सिनियर टीमा जेरै गेलेयो खोब बेबायदि गेलेनो नाजानाय आरो गेलेनायखौ जों नुनो मोनदों बे मोनसे गेदेरथार
माने सोलायनाय आरो मोनसे रिफर्मेशन खेलानि दिखौ आरो बेबायदि थांबाय थायोबा निश्चय दुलाराय बर' फरायसा आफादा जे मोनसे थांखि आरो उद्देश्यखौ लानानै दिनै बे गेलेनायखौ होबाय थादों बे जाफुंगोन आरो निश्चय दिनै मोगथां महर मोननोबो थांगासिनो जिहेतु बे अंडर-13 फुटबल टुर्नामेन्टनिफ्रायनो सेन्ट्रेल कमिटियाबो खुङो आरो बे सेन्ट्रेल कमिटिया खुंखांनायनि उनाव मोनफ्रोमबो जिल्लानिफ्राय बेस्ट अफ द बेस्ट प्लेयारफोरखौ पिकआप खालामनानै बड'फा एफसिआव माने लांनानै बेखौ स्टेट लेभेलाव गेलेहोदों बावैसो सिगां जोंनि मानगिरि आफादगिरि बिथाङाबो बुंबाय जे बे जोंनि बड'फा एफसिआ मानो स्टेट लेभेलनि जिथु लिग बे लिगखौ गेलेनानै दिनै आई लिग गेलेनायनि मोनसे खाबु मोननो हाबाय दा बे हिसाबै बे जोंनि थाखाय खोब गोग्गानाय आरो बे मोनसे पजिटिभ दिगजों खारबाय थादों होननानै जों सानो आरो फैबाय थानाय समाव जुदि जोंनि साफ्रोमबो गार्जेन आरो रायजो राजाफोरनि दानि बायदि हेफाजाब मददखौ मोनलांबाय थायोब्ला निश्चय बर' माहारिनि गेजेराव दिनै गेलेनाय दिगाव जथेस्तखिनि जौगागोना बे खाथा